आबै रथ'नाय खैनानि नाम्बारखौ लानो बावदोंमोन आं आबै। ए आंबो जासिनो बावदों फैनाय टाइमाव। आंबो बावदोंमोन आगैया खिन्थानायखायसो। र' हरनि र' नै नागिरना लालाय आबौ मैनाथि बिबे होननानै दङ दे एसे। आंनियाबो मेगना मोजाङै नुला आङो आबैमोनखौसो दिहुनना होयो फन हरबाथाय। अ लाबो आं दिहुनना लानि 97 जाबाय दे लाबाय दे आबै। दे सानैजों गोसथोलायनाय बायसि दोखो दोखो रायज्लायबाय थादो सानफ्रोमबो। जागोन दे आबै। दे आंहाबो मैनाथि बिबैजों रायज्लायहैनोसै न'आव थांनानै। दे थां आबै। नाम्बारखौथ' मोनबाय र' आंनि जागोन हिनजावनि नाम्बारखौ। ओमफ्राय दा माला हरनो फनखौ माला रायज्लायनो दा मोना हरनोसै नामा दा हरथ'ला खोना दे। आबैखौसो मिनिनो ओंखारदों आं गोसथोलायनाय बायसि सानफ्रोमबो रायज्लायबाय था दोखो दोखोनो। रायज्लायबाय थाबाथ' गोसथोलायनाय बायसिनो जासिगोन दा मोना हरनोसै दा हरथ'ला दे। गोथावथार जादों। ओंखाम नांगौना नोंसोरनो? नांथ'ला। आबा गेबदां नोंलाय माथो ओंखामखौनो जायाखै? नाङा जेबो नाङा। ओंखामखौनो जामाराखैलै बियो मा टेनसन खालामबाय थादों नोङो आदा? जेबो टेनसन खालामाखैलै जानि गोथावथार जादों। बिहामजोलाय मानोथ' जानो फैयाखै होनबा? बिहामजो ओंखाम जाया ना मायो? ओइ थाथो लिंनाङा। मानो लिंनाङा जाखो ओंखामखौनो जायाखै बियो फुंनिफ्रायनो? ओंखाम जानांगौ नङाबा गेस्टिक जायो मिथिगौ ना? थाथोलै आयै गेस्टिक जानानै थैथो। हामालै आबा हामा बेफोरबायदि बुङो मा नोंसोर सानैया नांज्लायदों नामा मानो बेफोरबायदि बुंखो? औलै आयै औ नांज्लायनाय रखमानो जादों मानोना बियो माबा नोंसोरजों जाफायानो आलादासो जासिगोननो। मा बिहामजोआ जोंफोरजों जाफालानो? ओहो आयै नोंसोरजों जाफानो डिस्टार्ब मोनदोंनो मालाय। ए बिदिसो होमबा? आयै जोंसि बाजैया गेस्टिंकिखौ गावनि रुमाव दोनैनो होबाय थादोंनो आदाखौ। ए हैयालै रावनोबो लांना होया आं माखौबा आलादा जानो नागिरदों मानि थाखायबा? गावगायालाय माथो खामानिखौनो मावनो मोना नोंसोरनो मावजोबो माथो। आइयासो माथो सानफ्रोमबो ओंखाम संबाय थायो बियो मालाबा सङो। थाथोलै रावनोबो गेस्टिंकि लांना होया आं। गेस्टिंकिखौ लांना हैयिनि थाखायथ' ओंखाम जानो फैयाखै आरो नोंसा बिहामजोआ। ओंखाम जायानो मालाय ओंखाम जायानो गेस्टिंकिखौ लांना होयागौ मानि। दे जुदि जोंफोरजों जाफानो बादोंबालाय जाथोंसै दे हारसिंनो लांना हैयाबा नङाबा दा बिहामजोआ बेखौनो रागा जोंबाय थागोन ओंखामखौनो जानाय नङा। थैथोलै आयै थैथो राननानै थैथो। नाङा थैनो नाङा मिथिगौ ना? जोंफोरनि थाखाय नोंसोरो नांज्लायबाय थानाङा। दा नोङो जेमानबाबो बेखौ हाबा खालामना लाबोबाय मानोलाय थैलाबायनांगो? मानोथ' मा नोंसोरखौ एसेबां गाज्रि मोनो बेलाय मानि मा आलादा जानाय मा नेम बियो? दे आबा माथो बुंबावनो आरो जोंफोरजों जाफानो बाबाय खोना जाथोंसै दे हारसिंनो नोङो गेस्टिंकिखौ लांना हैथां ओंखाम जाखांनानै। थांनो गोनाङाव बेफोरबायदि नांज्लायना थांनाङा मिथिबाय ना? औलै आयै बियो जुदि बेफोरबायदिनो खुसि मोनोबालाय थाथो दे हारसिंनो जाथोंसै। आंबो बुंदों बेनिखायनोथ' गेस्टिंकिखौ लांना हैथां जाथों दे हारसिं होननानै। जोंफोरजों जुदि बियो ज' जाफानानै एसेबां डिस्टार्ब मोनदोंबालाय मानोथ' जाफानांगौ थाथो आलादाखौनो जाथोंसै दे। मानोथ' एसेबां असान्थियै थाबाय थानो होनांगौ बेखौलाय थाथो दे हारसिंनो जानो होदो आदा। मानसिफोरा खोनाबा मा होनना बुंगोन देनाय? दे माथो बुंबावनो आरो आबा हारसिंनो जाथोंसै दे जोंफोरजों डिस्टार्ब मोनदों बियो। नुदोंना आयै नोंसोरो बिखौ एसेबां अनो नाथाय बियो नोंसोरखौ मानो एसेबो नायनो हाया? हा जोंफोरखौलाय मानो नायनो हानो बियो जेमानबाबो असे बिमा असे बिनानाव नङा नालाय जोंफोर एसे मायबा बुंबानो लाजि मोनो। नाथाय गावनि असेबालाय रायबाबो नांज्लायबाबो मोजां जाफिनगौमोन। जोङो आरो बिनि असे नङाना हौवानिसो बिनानाव बिमा। दे जिखिजाया गेस्टिंकिखौ लांना हैबानो जाबाय जाथोंसै दे हारसिंनो दा आरो ओंखामखौनो जानाय नङा मानसिया। ओंखामखौ जाखांनानै गेस्टिंकिखौ लांना हैदो आरो गावखौबो जाफैनो होदो आरो जोंफोर संनायखौबो जुदि जानो गोसो गैयाबालाय संना जानो होदो। नुदोंना आइमोना एसेबां बुजियो बेखौ एसेबां अनो नाथाय आइमोनखौ मानो बियो एसेबो सैया मा दाय मावनायनि आइमोनखौ एसेबो सैया? दे आबा ओंखामा जादो मा सानबाय थाखो दे जा ओंखामानो एसेबो जोबाखै माथो। जानि र' आयै। सुकुरिया
लाफाथि आङो नांलालै आङो नांला बयफ्रेन्ड होननायखौनो नांला आङो थानोसै आं बेफोरबायदिनो बालनि जायखौबा आं फसायो बियो आंखौ फसायनानै थाङो जायखौबा फसाया बिसोरसो सिथाब बेलाय माथो लाफाथि सनासो रखमनि जायखौबा नुनाङा सानो बेखौसो माबा नुबाय थायो मा खौरांलै लाफाथि आगै खौरांखौलाय नोंनोलाय मानो नांगौसि आया सोंनोबो हाया होमबा हाया थर' ओइ लाफाथि नोंखौ आं मा समायना नुमारोलै नोंखौ दिनै बांद्रायसो समायना नुबावदोंसो नै बे आइथिंखौ नुदोंना हा बे आइथिंखौ दानो गन्थङाव ओरैबायदि जोना होगोन गन्थंनि हारायानो थुक्स' बाहायलांगोन नोंना मिथिबाय हामालै लाफाथि आगै हामा बेफोरबायदि जोनो हामाथ' सिखाव साला सिखाव मोखांखौ नोङो आंजों नुजाहोबाय थानाङा दे मिथिबाय आं आजिखालि सिखाव नंलाथ' आगै लाफाथि नोङो सिखाव नंगौ नङा आंहालाय बेफोरजोंलाय मा लोब्बासि था बेनिफ्राय आंनि खाथियाव थाबाय थानाङा दानो थां नङाबा बाथ्राया मोजां जानाय नङा दै मा एसे रांखिनिलै फुस्लायनो सानबाबो फुस्लायनोनो हाया मा एसे दाउ बिमा गुन्दा साइस मोखांखौ लानानै आंनि सिगाङाव साला फैबाय थायो पापिया थाख्ला आमायसो माथो ओइ थाख्ला आमाय थांनायमोनलै न'आव माथो खालामबाय थानोलै बोरैबा गोदाव सोराव मोनबाय थानायखाय सकआव थांदोंमोन लाइमोनखौ एसे एरना होलायनि र' थाख्ला आमाय नोंसानि जायसिया हेन्डसाम मारदे औ हेन्डसामालाय हेन्डसाममोन र' नाथाय माथो बुंबावनो आरो नोंलाय अबाव नुनाय नुलाया थायो आरो आगोलबो नुदोंमोन बेनिफ्राय दाखालिबो नुदों माथो लाइमोनखौ लांनो फैदोंमोन लांबाय नामा लाइमोनखौ आंबो थाङाखै र' खबर लानो जाबायसोआ लाइमोनखौ लांनो फैबावदोंमोन नोंनो खिन्थायाखै होमबा आया बिफानोनो खिन्थालाया होमबा माबायसि बिसोरबो होमबा लाइमोनाथ' थाङाखैलै एबारबो आं मैयाल'सो नुदोंमोन लाइमोनखौ मा मोनबाय थादों बियो मालायनि न'आव थांनो गारि माबालै आमाय लाइमोनाबो अबाव थांबावनो माथो माबा दे नोङो रावनोबो खिन्थानाङा दे बिद्दा होनना बुं दे बिद्दा सोर बिद्दा होनना बुंनांगौ आङो आंखौ खिन्थादों होननानै खिन्थानाङा आरो दे खिन्था दे मा बिद्दा होनना बुंग्रो नोङो आमाय ओइलै नै बिद्दा हमबाय दे बिद्दा रावनोबो खिन्थाया नों खिन्थादों होननानै माबा लाइमोननिया सोरबा सेंग्रा मोजां मोननाय दङनो बेनिखायनो थाङा बियो आं रायज्लायनाय नुबाय थायोथ' बेखौ मालाबा आंनोबो गुबुनासो खिन्थादों मिथिबाय आमाय नाथाय सोर खिन्थादों आं नामखौ लाथ'ला आरो दे आमाय थाथ' थांसै आच्छा खोथाया बिदिसो जाना दङ बे लाइमोना गावखौनो सिख्ला गोरलै सानबाय दं नामायोलै गोसथोनाय थानायखायनोथ' हौवाखौ बियो निमाहा होआखै दाहालागि हौवाजों थाङाखै खोथाया बिदिसो जाखोमाना दङ नङा मा मोनबाय थादों बियो मालायनि न'आव मानो हौवाजों थाङा आरो मा सेंग्रा गोसथोनांगौ बिलाय आजिया बियो थगायजाबासो गम मोनगोन र' बेथि जायखौ मोजां मोनदों बिबा माबायसि मोजां नंगौना नङा उनाव जुदि जावायसाबो गुबुन हिनजाव हाबा खालामो ओमफ्राय गावगायाबो जुदि रावजोंबो लांजाया गोसथोनायजों थगायजाबा बियो मा खालामनो नागिरदों बेफोरबायदिनो मोनजाबाय थागोन सानदों नामा बियो मालायनि न'आव थानानै ओरैनोबा टिलुआ दानिनिफ्रायनो बोरैबा खें खालामो आगोलनि बायदि नंलाथ' बियो बेफोरबायदिनो मोनजागोन सानदों नामा आंथ' जाहोनो हाखाया मानो लाखिबाय थानो आंबोलाय मानसिफोरा मा होनना बुंगोन हौवाया एसेबां मोजाङै लांनो फैदों आरामसे थांनांगौ आलो गोजोनै रायजो जाहैनांगौ हौवाजोंनो जाबाय आरो सिगांनिफोरखौनो सानबाय थायो नामा आगोलनिफोरखौनो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय मानो होनबा आं दिनै खर'खौ एसे बोरैबा मोनगासिनो दहायनिफ्रायनो आंथ' भिडिअखौ बानाया सानदोंमोन नाथाय थेवब्लाबो जाबा दाजा एसे सर्टैबाबो बानायना दोनबाय आरोना नोंथांमोननि थाखाय नोंथांमोना आरो भिडिअखौ हगारगोन होननानै नेबाय थायोना आंबो आरो बेफोरबायदि नेबाय थाबा एसे बोरैबा मोनो आरोना हगारनो हायाबाथाय उनाव मोजाङै बानायनो नाजासिगोन भिडिअखौ जुदि नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंबालाय लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामदे लोगोफोर दे होमबा लोगोफोर गाबोन जुदि जेबो जायाबा गाबोन लोगो मोनलायसिगोन थाथ'लायदो लोगोफोर थेंक इउ